हरिसिङा इउ.फ लाइमोन गांखंनि दिनै जोबथा जोलुर बादायनाय। इउ.फ राजखान्थि दोलोआ लाइमोनफोरनि राफोद देहा आरो मेलेमारि जौगाथायनि थाखाय नोजोर होनानै हाबखनथाय गुदि जोलुर बादायनाय बानजायनाया दिनै जोबनानै थांबाय। जोबथा जोलुर बादायनायखौ बेखेवनानै होदों गाहाय आलासि मिरु इउ.फ लाइमोन गांखंनि आफादगिरि सोमनाथ नार्जारी बिथाङा। जोलुर बादायलायनायाव रंजालि हाबाफारिनि थाखाय बाहागो लादों फावखुंग्रि गेमस्रि दैमारी। जोबथा बादायलायनायाव देरहासार जानानै थांदों झारगाव खोदोंगुरि हानजाया। बिटिसिआव थानाय मोनफ्रोमबो ब्लकआव बेबायदिनो जोङो इन्टार प्राइमारि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लादों। बेखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जाहाथे जोङो लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय बिथिं मोनसे थुलुंगानाय लाबोनो हायो, एनकारेजमेन्ट मोनसे। मानो होनोबा जोंनाव गोबां बेबायदि टेलेन्टेड फुटबल गेलेगिरि बिथांमोन दङ जायफ्रानोखि बेबायदि मोनसे प्लेटफर्म मोनाखै। दा बेनिखायनो जोङो बै गेलेगिरि बिथांमोननि थाखाय बेबायदि मोनसे प्लेटफर्मखौ जोङो होनो थाखाय जोङो नाजादों जाहाथे बिथांमोना मोजाङै गेलेनानै फैबाय थानाय समाव जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो। आरो बिनि थाखाय जोंनि बिटिसि सरकारा गेलेमु बिथिङाव गोबां खामानि मावगासिनो दङ। आरो बेखौ लानानैनो जोङो फैगोन अक्ट'बर दाननि 9 थारिखनिफ्राय लानानै 20 थारिखसिम जोंनि नर्थ इस्टआव जेसेबांनाखि 6 सिडिउल काउन्सिल दङ बे 10टा 6 सिडिउल काउन्सिलखौ लानानै जोङो मोनसे इन्टार 6 सिडिउल काउन्सिल मोनसे फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो खुंनो थांगासिनो दङ। आरो बेवहाय जोंनि बिटिसिनिफ्रायबो बेवहाय बाहागो लागोन। आरो बिनि थाखायबो जोङो मोनफ्रोमबो बेबायदिनो ब्लकफोरनिफ्राय मोजां मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'नानै जोङो टिमखौ दागोन। दा बे जोंनि थाखाय मोनसे मोजां खाबु गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनो थाखाय। आरो भबिष्यतआव बिथांमोना बिनिफ्रायनो मोनसे स्कपखौ मोनलांगोन। आरो जुदि बिथांमोना मोजां गेलेनानै जुदि दिन्थिफुंनो हायोबा जोङो बिथांमोनखौ पिकआप खालामनानै बेबायदिनो स्टेट लेभेल आरो बेबायदिनो इन्टारनेसनेल लेभेलाव बेबायदि गेलेनो थाखाय मोनसे खाबु बा बेबायदि मोनसे लामाखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। नंगौ जोंनि बिटिसिआव बेबायदिनो थोजासे जिखिनि स्पर्ट्स एक्टिभिटिसनि थाखाय जिखिनि फेसिलिटिसफोर दङ नांगौ बेखौ जोङो होनो हायाखै। अब्लाबो जोंनि सरकारा नाजागासिनो दङ। जोंनि मुसलपुराव 50 क्र'रनि मोनसे स्टेडियाम जोङो लुनो थांगासिनो दङ। आरो बेवहाय गासिबो माल्टिपार्पस गोबां माखासे स्पर्ट एक्टिभिटिसफोरखौ जोङो बेवहाय गेलेनो थाखाय बेबायदि मोनसे ग्राउन्ड बा बेबायदि मोनसे स्टेडियामखौ जोङो 50 क्र'रनि मोनसे स्टेडियामखौ जोङो लुनो थांगासिनो दङ। आरो बिनि बादैबो मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव जोङो बा जोंनि सरकारा बेबायदि मिनि स्टेडियाम बेखौ जोङो मावफुंलांगोन। जोंहा फोथायनाय दङ निस्सय जोंहा दासिमबो जोंहा जिखिनि समय दङ जोंनि सरकारा बेखिनि समायाव बे हाबाफारिखौ मावफुंलांगोन। दा बेवहाय बेखौ लानानै जोंबो सिन्था खालामदों जे गोबां जोंनि बिटिसिआव बेबायदि माखासे ड्रप आउट जानाय स्टुडेन्टफोर जायफ्रानोखि मेट्रिक फेल जाबाय, हाई सेकेन्डारि फेल जाबाय, बिथांमोना दिनै जेबो मावालासिनो बा जेबो एक्टिभिटिसाव इनभल्भ जायालासिनो बेबायदि ड्राग्स सोबनाय बा बेबायदि जौ जुवा गेलेनाय दा बेफोर एक्टिभिटिसाव इनभल्भ जानायखौ जोङो नुदों। जायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ बिनिफ्राय बोरै मोजां लामायाव लाबोनो हानो बेखौ थांखिनानै जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव बिनि थाखायबो जोङो ड्रप आउट स्टुडेन्टफोरखौ लानानै जायफ्रानोखि बेखार लाइमोनफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो बिथांमोननि थाखाय मोनसे मटिभेसन काम केरियार काउन्सिलिं प्रग्रामखौ जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो लाबोगासिनो दङ। आरो बेखौ जोङो बिजनीनि सबायझाराव जोङो अलरेडि बेखौ जोङो जागायजेनबाय। आरो मैया जोङो फानबारियाव बेखौ लादों। आरो दिनै जोङो तामुलपुरनि नाग्रिजुलियाव जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बेबायदि लाइमोनफोरनि थाखाय मोनफ्रोमबो ब्लकआव मटिभेसन काम केरियार काउन्सिलिं प्रग्रामाबो स्पर्ट्स एक्टिभिटिसजों लोगोसे बेबो सोलिलांफाबाय थागोन।